tini norok bo area wa habjak जों दिनै बरगाजा जे सिनि एरिया 41 47 45 जे सिनि लुग्रक तंमानि आमसाइनि जतनो तुइ द्रिनो दल दल जों आमसायाव पारा पारा जों जनगणनि आशीर्बादनि बागै आरो जे फाइनाय चौमारिया तेरसिंह तंमागारिनि आं प्रार्थी आं जनगण बाय मालायखा एवं बरक बाय मालाय बरकनि सुविधा असुविधा बा बरकनि गभर्नमेन्टनि विभिन्न प्रकल्परक आं नुखा और गभर्नमेन्टनि जे प्रकल्परक और सज्ञा ठीक मतो बा चिनि बरक माया आं बागैनो आं आशा खायो जे बरकनि खुब तुइ जे कक खानामानि बरकनि मानथायनि बागै बरकनि अधिकारनि बागै बा पारा एरिया लामारकनि डेभलपमेन्टनि बागै जे साइमान माने अनेक और दरकार नां तंगा नांगुक मां तंगा आं बागै आं आशा खायो बिस्कांग आनो एटिसि जे चौमारियो पदबुबार बुट रियो सिमनाव केप्लाइखाय आनो खुमलुंगो आसुक थायो सुजुग रिनो बागै आं बेलायनो आशा खायो अकक सयना